Birat reng kesan nengah, birat reng kesan. Kelas fैनायनि सिगां मावनो गोनां खामानिखौ मावना लानोसै ना बैसागुनि जायनो नांगौ जल्दि अर्डार खालाम Hey everyone, welcome back to my channel. Iya soalnya saya tuh alu bayar, mau apa ya? Mau bisa. Risi लांदों खोमा आदाया खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बराय बावहरबाय थ' दिनैनि दिना माबायदि थाङो नोंथांमोना नायलांबाय थादो दायो फुङाव फ्रेस जाखांबाय दायो आं न'आव दंफैयो दायो आइयाबो गासा लगायखांबाय नायलांदो दिनैनि दिना माबायदि थाङो फुंनि खाजा ओंखाम जाखांनानै गावबा गाव खामानि मावनाय दै दैमुना मा मावगोन बस्थासे जानानै गावबा गाव खामानियाव बिजि क्लास फैनायनि सिगां मावनो गोनां खामानिखौ मावना लानोसै ना थ' दायो ड्रेस सिलायनो दङ अर्डार बेखौ सिलायनोसै क्लास जायैनि आवगाय ओमफ्राय आंनि हेल्पारफोरा सेवगा मांगा गोजा 1 2 3 4 5 नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम आसा खालामो आंनि भिडिअखौ जायफ्रा नायनानै मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामगोन होननानै माब्ला सिलायखांगोन नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरलायबाय मटरनि चेनेलाव मटरदो मायुदो आरो इनि लोगो जोंनिया डिम्पि मा सिलायदो नै आखाइ बिबनांफोर बैसागुनि ड्रेस नांगौबा अर्डार हरदोसो जल्दि मा जागोन इलाय आरनाइ ब्लाउस आखाइ नायो ससे हो हाफ कमप्लिट जाबा शेयार खालामगोन इखो जाय ससे अर्डार खालामनांगोन जाराय जाखाय गोबा खस्थ' मस्थ' नारा दोरके आगे जिद हेरने नङा होमबा नै जाफैबाय दा खामानियाव बिनि थाखायनो लाबोखादों बेखौ बैसागुनि जायनो नांगौ जल्दि अर्डार खालाम थाब अर्डार खालामबासो थाब सिलायखाङो ना नङाबा आरो खाथिथाराव अर्डार होबा हाख'वा बहुत गोरलैयोना ओंखायनो आगै बिनांगौनो जायनो नांगौ अर्डार खालामबानो जाबाय दायो मानखौबो जथ'बाय थानो हाया देहाखौबो मोनजोब्बाय दसे रेस्ट लाथ'नोसै दायो मोना बाजाराव थांदोंमोन माने मोनफैबाय मा लाबोदों नायनो बिसोरो बाजार जाग्राफोरा माथो नै बोरैबा जाना सायजोब्बाय लेलानो फालु फिसा ना मायो 12 मिहानि ए मायो फाथोखौनो मैथा गोखानो खोमालै इसनिया Basta गोखा बेले हा कबि आरो लाबिनि कबि गोजा आलु दङ सिङाव टस सारसो नाय टस सिखाव फैनाय जादों ना दानो होनै आसनासै मालाय माबा ससा मोनबाय आंहासो लांनानै बावगारबाय ससाया पावारनि नामा दे गाननो नायनाय माबायदि मोनो आंनि ससा गानबा मोजां मोनगोन खोमा आंनि अनगि देनायफोरखौ नायबाय थाबा बरियानो बरियानो समायदो सोर मा लाबोदो मनायानो जिखावलायदो खोमा जाना सिखावलायदो नै मनायानो फान्थाव ओइ दासो हाबैदैबो एवनांसिगोनसो दैखौ जुस्र'नो Itu bisin aku nangis deh.
बिलाहि बिलदाहि जोंहा मैगंफोरखौ इयावनो पाकायावनो दोनजोबो नै इदि माने पाकाया गुसु जाना थायोना इखाय एसे फ्रेस जाना थायो मैगंफोरा फ्रिज गैया नालाय जोंहा खानैसो बाजारनिफ्राय मोननो गोनां बुस्थुआ बारा गोथाव नङा गप मान दे अमा सुस्ता बिराद मोजां मोनो मोजां बेदर मोनजायाबाबो बेखौ हो साराय सागोन आं साराय सानायालाय खुगा साजोबो आइया इखौ हरनो हाया मोजां मोजांथारनाय लाबोबायबो एवखांसै जाखांसै स्र' आराम लैदिबा मोजां जायो नै टेस्ट जागोन नामा गिबो नङालै माने नङा इयो अमा सुस्ता मोजां मोजां नै साफा साफा आइया कमला लाबोदो जानि र' सिनांगो आरो ड्रेस सिल्किनि जादो सिल्किनि केमेरामेन जायो आरो खामानि खारग'यो आंखौ खामानियाव खारग'नाय रखम नुयोना नै बिगुरखौ फोरानबाय फोराननानै जुदि देनानै दोनोबा मालाबा नारेंखलनि लारु बानायबा इखौ इसे होदेरना नांगौ ओरैबायदि मोजां मोदोमो चक्लेट चक्लेट मासि रोङोब्रा आंनिया दार्लिंआलाय देनानै बे जुइसखौ होनांगौ एसे नंगौना नङा नंगौना जोंहा नुथारगोन सिया ओइ नंगौना नङा जोंहा इदि बानायना जाफेरबाय ओंखायनो खोन्थादां गोथाव जायो नंगौ जानांसिगोन बोलाय जोंबो ट्राइ खालामनांसिगोन ना मा बुङो नों नारेंखलखौ रुखिना होबानिया जों बानायना लांनो हागोन न'आव बोथोरजों लाबोदो दिनै बिराद बरिं नांदो दिनै क्लासबो जायासै ओमफ्राय स्टुडेन्टफोरा फैयासै माने प्रेक्टिकेलबो जाखाबाय थादों बिसोर जोब्बाय जोबनायालाय ओमफ्राय दिनै क्लास जायासै बारा क्लास जायासै एसे दसेल' जादों ओमफ्राय सिलायनो गोनां अर्डार ड्रेसफोरखौ दसे टाइम सिलायबाय दसे टाइम माने गोबावानो जादों 7टानिफ्राय सिलायजोबदों जोङो दायो 2टा जानोसै बरिं दोला बे इदिटबो खालामबासो होबा गैला भिडिअखौ गाबोननि होबार नुसिगोन होआबार नुला मोनसे आंनि आखाइखौ नायनाङा आंनि आखाइया बैसागो मोखां मोनफैबा बहुत गुस्लायहोयो कमलाफोराव नाय बोराय बुरि बिराद बरिं बोथोरानो मानो थारबा अखय दुंदो सान्दुङा एवनोसै जानोसै दुब्लाव गोनां जानोसै बोथोरानो मेथाइबो खनजाया मोसाबो जाया ओरै जागोन बिदिबा दायो आङो संनो थाखाय नै रेडि खालामजोबना लाबाय दायो संनोसै सुस्ता बहुद दिननि उनाव माबा मोसौनि बिबु नङा दे नङा अमा बिबु मैसो बिबु सुस्ता रेडि खालामबाय दायो संनोसै बेहाय आइया संखाबाय नै दाउ बेदरनि जुल नोरसिं बिलाइजों थाव होबाय रेडि बिथाङा जानो थाखाय जमगासिनो होबा जासिगोन होआबालाय मुवा जानोसै नङा होमबा नों जायोना जायाखो जायोब्रा आंनि फेभरेटथार आं बेसेबा मोजां मोनो आरो मायुआव बेसेबा मोजां मोनो बेनि थाखायनो जोङो जानोसै जाय बिथांमोना
जाय बिथांमोना चेनेलाव गोदान जाय बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट गासैखौबो खालामना होदो ना मा बुङो आरो सोर बेखौ मोजां मोनो खोन्थाहर लोगोफोर जोंना मधुआ अमा बान्दारखौ एवगासिनो फ्राय जागोन ना इयो हा फ्राय खालामगासिनो ओमफ्राय आङो मा देना नांगोन नोंनो बेखौ आङो थबसियाव देनि थबसियाव नोंसिना मा बान्दार जानोसैनो आरो दा हरनि थाखाय आरो आइया माने बाजाराव थांदोंमोन ना बाजारनिफ्राय बेदर लाबोफाखादों नै अमा मा होनो बेखौ अमा बिथै होनो नो खिन्थु अमा बिथै माने आंबो बुजि मोनाखै अमा बिथैया मा अ बेखौ अमा बिथै होनो समबारै फैदोंमोन ओमफ्राय समबार जोंहा मिरामिस जायो मंगलबारबो मिरामिस जायो आलासिफोरा जेबो जाखायाखै दिनै बुधबार ना उनदि बुधबारल' जागोनसै आरोना ओमफ्राय आरो गाबोन बिस्थिबार जालायबाय ओमफ्राय बिस्थिबारैबो मिरामिस आरो गाबोन मोनजालायला गाबोनबो मिरामिस सोलियोदि सानफ्रोमबो बेदर जाबा लिभारफ्रासो नस्थ' जायो बेदर मोनजाबासो आलासि जानाय बे नङाथ' नङा होमबा थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आङो थबसियाव बाथोन देनि सामब्राम देनि आं सामब्राम बेखौलाय मा सामब्राम दोनबाय थानोब्ला टाइटेलबो होनांगौ सामब्राम बर'खौ देनि आङो गावबागाव टाइटेल होना लादोब्ला आंथ' बर' होखाबाय देनिसै आंनि सामब्राम बिनि उनाव मा होगोन दैयाव हाइजें दायो हाइजेंबो होनांगोन सामब्रामजों लोगोसे हाइजें बसुमतारीखौनो होबाय आं ना गावबागाव होना लादों आं बसुमतारी दोनबाय टाइटेलबो गैयाबालाय बुरि जानोब्रा मानसिया आन्था टाइटेल लाबालाय बिथाङा आंखौ एसे हेल्प खालामगासिनो ओमफ्रायो बिदि साननाङा दे खोब खामानि मावनो होयो मानो होयो होननानै ओमफ्राय एसे एनै हेल्पआथ' थाखानांगोन ना गासिनावबो ओमफ्राय बयबो बुजिलायनानै मावनाय दांनाय गासिबो समान बिदि सानबासो गोजोनलायनाय थायो नंगौना नङा नंगौब्रा नङा जायो मावनो होदो नामा केमेराया थोंजों ला नङाबा नोंसोर थांनांगौ खेबबेसे बुंनांगौ केमेराखौ थोंजों ला आंनिया थोंजों जायाखै र' दे माबार होमबासो थाब मोनजागोन मिहि खामद्राय बाबाराव टेस्ट जायाथ' मा बुंबावगोन सान्दुं दुंनायजों थिं थां दुंना होनायजों एकदमबारे माने गाहाम नाङाखै दे गोसोखौ जाबाय दे सामब्राम बर'जों हाइजें बर'जों होबाय नामा समायना मोदोमदों बानलु गोरान tapi jangan aku kamdi मा जागोन मा मागोन जादो सान्दुं ओरैबायदि दुंदो गोदाव सोराव दा जोङो नैनिखौनो जानोसै हालदो गावा फालौनि गराखौ जाखादो सानबा जानाय नामा सिखाव बायदि जादो जे लाखियो खोमजोनि न' जानो मोनना हानना फारसे जानो
Moto laliaवनाय बेदरा बेसेबा समायना जादों नै इमान हरथात आइसमान moto एवनाय बेदरखौ नायलाय बेसेबा समायना बिराद रोंगोसन नोङो बिराद रोंगोसन बिनानावा इनि नायगासिनो माखौ मिनदो baterainya bisa menyamai neng mama Riau, urus saya mana ini namanya? Urus saya bu. Nama dia mungkin mana ini? Share lại một cái mặt nữa. Mày á? Ngon lắm cơ.